गुड नाइट होनबावबाय Perfecto. Jadi ya. Alternative way kawan. Halo, soर दङ अन्नानै कमेन्ट खालामहरदो दे आरो लाइक खालामना होदो जाय बिथाङा आं दङ लाइक खालामना हरदो हेलो सोर दङ अन्नानै जोंहा लाइक खालामना हरदो जाय बिथाङा दासिमबो आंनि लाइभआव फैनानै लाइक खालामालासिनो दंगासिनो दं आं बिथांखौ गुरैयै खावलायनाय अन्नानै नोंथाङा आंनि लाइभखौ लाइक खालामना होदो आरो Kan hor बेयाव मोनजायासैयानो माथो मोनजायासै बेलेगसो जाबावबाय नामा जेलेबखौ साउन्ड खालामलाय सोर दङ जोंहा एसे लाइक खालामना हरदो दे अन्नानै कमेन्टफोर खालामना गालांदो लाइकफोर होनाय
अन्नानै लाइक खालामना हरदो जाय बिथाङा दासिमबो आंनि लाइभआव दङ अन्नानै लाइक खालामहरदो थेंक इउ लाइक खालामहरनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर जाय बिथाङा दायो आंनि लाइभखौ लाइक खालामनानै थांदों बिथांनिसिम रोजा रोजा साबायखरखौ आं जासिहरबाय वाराखौ खोलो Berasa sekali nih. gila nih halo सोर दङ अन्नानै कमेन्ट खालामहरदो जोंहा 20 थाखा गोजोंनियालाय 20 थाखा गोजोंनियालाय जाला आरो गां जायाबो गथ'नायसो होनोसै थेंक इउ लाइक खालामनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर 5 likes रुपया बेसेबां बारायखो मैयालाय 3 हेलौ लोगोफोर नै आं माबायदि थफि हमदों नुवाखैना माने जि गोजाङा राहा दाबो नुवाखै मा होनो बेखौ मांकि केप ना मा होनो बेखौ हमो आरो आं ना मटर बुट जादोंलै लोगोफोरनि मोनागुना उन्दुनो ओंखारगारनि गोदो सिनेमाफोर नायोबा जोङो मटर बुटसो जायोमोन नालाय जोंनि समाव दानि बायदि पेकेट मेथाइ गैयामोन 50% वो 5 likes जाजोबो बेखौ 4 likes ल' गोजा जानो उरनो हाबा मोजां मोनोना जानो गोरान फोराननानै बालायाव एवनांगौ बेखौ गोथां बायनानै बाला होदोंना बेयाव खालामो बायनो जो हालदै फुनदेरोलै हालदै फुना कालार जायोदां आखायाव नाङाखैना बेयो
दे कमेन्ट खालामहरदो सोर सोर दं जोंहा हेलौ हेलौ सोर दङ होननानै कमेन्ट खालामहरदो दे आरो लाइक होआखैबा लाइक खालामना हरदो जाय बिथांमोना आंनि लाइभआव फैनानै दासिमबो लाइक खालामना हराखै अननानै गुरै खावलायनाय नोंथांमोना अननानै लाइक खालामना गालांदो नोंथाङा दासिमबो लाइक खालामाखैबा अननानै लाइक खालामना हरदो जाबाय दोनदो सो जाऊंगी अभी सोने का टाइम हो गया ना मैं सो रहा हूँ बात करना चाहिए था हम्म? कौन बात करेगा अभी तुमको बहुत ठंड हो गया ठंड लग रहा है मेरा खनखानायखौनो माबाखाबायलै नोङो बुंफिनबाय हेलौ नोंथांमोना सोरबाफोर आंनि लाइभआव फैनानै दासिमबो जुदि लाइक खालामाखैबा अननानै लाइक खालामनो हादो थांसिगोनलै थांनायानो होय चला अब सो जाकर मैं बात करूंगा ना देखा है तुमको भी कोई बात नहीं मैं मांकी का कैप पहनकर सो रही हूँ
बहुत ज़्यादा ठंड हो गया तन ना, हो इसीलिए टोपी पहन कर सोना पड़ा। बार बार हो गया क्या?